दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मियायो आङो मोनसे भिडिअ' लाबोदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि सायाव। जाय आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि जयेन ग्रुपआव नाम दं, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 10,000 रां होनो थांगासिनो दं। नोंथां बिजनेस मावनो, अमा बोरमा दाउ हांसो फिनो नोंथांनो 10,000 होनो थांगासिनो दं। बे आङो भिडिअ' बानायनायाव गोबां मानसिफोरानो कमेन्ट हरदों, जानो हागौ मोजाङै बुजियाखै। नाथाय बे बाथ्राखौ साननैसो सिगाङाव आसामनि CM बिथाङा बे बाथ्राखौ बुंखादोंमोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन ग्रुप दं, नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन। आङो नैबे भिडिअ'आव बेनि फुल क्लियारिफिकेसन लानानै फैदों। नोंथाङा बेखौ बोरै मोननो हागोन आरो नोंथाङा मा खालामबा बे फैसाखौ मोननो हागोन। आङो मियानो अलरेडि बे भिडिअ'नि सायाव देखायखांबायमोन। नोंथाङा नोंथांनि ग्रुपआव नाम दंना गैया बेखौ नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ चेक खालामनानै नोंनि नामा दंना गैया बेखौ बोरै नायनो मबाइल फनजोंनो आङो मियानो देखायखांबायमोन। दिनैबो आङो बिनि बेसिक इनफरमेशनखौ लानानै फैबाय। जों दानिया बिथां CM सारा मा बुंदों जों नायना लाग्रोदोनि। এইবাৰ আমি এটা নতুন আঁচনি আনিব খুজিছো। আমাৰ ইয়াত আত্মসহায়ক গোটৰ কিমান মহিলা আছে হাত দাঙকচোন, যোন আত্মসহায়ক গোটত আছে। সবে আছে? তো মই ক'ব লাগিছিল নাথাকাবিলাকে হাত দাঙক। সকলোৱে আছে, ঠিক আছে। নাথাকাবিলাক হাত দাঙকচোন। অকণমানহে নাই, ঠিক আছে। এতিয়া ইমান দিনে আপোনালোকে গোটত টকা পাইছিলে। গোটত টকা পালে গোটৰ কাম হয়, কিন্তু লাহে লাহে অসমত উদ্যোগ আহিছে। আলু আমি খেতি কৰিব লাগিব। আমাৰ অসমত গাহৰিৰ ভাল বজাৰ আছে, ব্ৰইলাৰৰ ভাল বজাৰ আছে, মাংসৰ ভাল বজাৰ আছে। এই গোটেইবিলাকৰ কাৰণে আমাৰ মহিলা শক্তি ওলাই আহিব লাগিব। আৰু সেই কাৰণে এইবাৰ আমাৰ চৰকাৰে ঠিক কৰিছে যে যুৱক যুৱতীয়ে উদ্যোগী হ'ব, কিন্তু লগত আমি মহিলা আত্মসহায়ক গোটৰ যিমান মেম্বাৰ আছে সকলোকে লাহে লাহে আমি ব্যৱসায় বাণিজ্য আৰু উৎপাদন শিকাবৰ কাৰণে আগবঢ়াই লৈ যাম। আৰু প্ৰথম বছৰ আমি সকলো মেম্বাৰৰ বেংক একাউণ্টত আমি 10,000 টকাকৈ আপোনালোকক প্ৰত্যেকৰে বেংক একাউণ্টত দিম, যিমানে হাত দাঙিলে, যাতে আপোনালোকে কিবা এটা উৎপাদনমুখী কাম কৰিব পাৰে। তাৰমানে কিমানে 10,000 কৈ পাব একাউণ্টত, হাত দাঙকচোন সকলো মেম্বাৰ। বাপৰে, তাৰমানে সবৰে বেংক একাউণ্টত আহিলে। তাৰ পিছত যেতিয়া আপোনালোকে ভাল কাম কৰিব, তেতিয়া পিছত আমি আপোনালোকক সহায় কৰিম, বেংকৰ পৰাও কৰিম, আমিও কৰিম, যাতে আমি ব্যক্তিগতভাৱেও একোটা কৰ্ম সংস্থাপনৰ ৰাস্তা আমি আৰম্ভ কৰিব পাৰোঁ। दानिया जोङो एसेबाबो हमनो हाबाय नोंथाङा बे फैसाखौ बोरै मोनगोन आरो नोंथांनो बे फैसाखौ मानो होगोन। जोङो एसेबाबो बुजिनो मोनबाय। दानिया नोंथाङा बे फैसाखौ मोननो थाखाय नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव नाम थानांगोन। नोंथाङा बे नामखौ बोरै चेक खालामनो आङो मियानो देखायखांबायमोन आरो दिनैबो आङो बिनि बेसिक डिटेल्सखौ देखायनोसै। गिबियावनो नोंथाङा नोंथांनि गुगोलाव थांनांगोन, सार्च ब्राउजाराव जायखिजाया नोंथांनि गुगोलाव थांनानै नोंथाङा SHG रिपर्ट सेल्फ हेल्प रिपर्ट नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन लिंकखौ। नोंथाङा नोंथांनि नामा दंना गैया बेयावनो चेक खालामनानै लानो हागोन। नोंथाङा नैबे SHG रिपर्टआव थुबानो जाबाय। जों बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामनोसै। हमना ला नैबे क'क्राझार, आं बे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा मा ब्लकआव गोलैयो, आं हमना ला नैबे मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया जोंनिया बेयाव नोंथांनि ग्राम पन्सायतखौ नोंथाङा बेयाव नोंनि ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव मोनसे ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामबाय। ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बेयाव नोंथांनि भिलेज नेम, नोंथांनि गामिनि नेमखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। हमना ला आं बेयाव मोनसे भिलेजखौ सिलेक्ट खालामबाय।
दानिया नोंथांनि ग्रुपनि नेमखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों आरो नोंथांनि टटेल मेम्बार नोंथांनि ग्रुपआव खैजोन मेम्बार दं नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों आरो नोंथांनि केटेगरिखौ नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। जोङो बेयाव मोनसे ग्रुपनि नामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों ग्रुप मेम्बारनि नामखौ। नोंथाङा जुदि नैबेयाव नाम दङ अब्ला नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपआव 10,000 रांखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि बे नामाव नोंथाङा बे डाटायाव नाम दंबाथाय नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि नामखौ सेल्फ हेल्प ग्रुपआव चेक खालामना लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा बे नामाव दं नोंथाङा मोननो हागोन 10,000 रां। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम आरो जबनि डिटेल्स मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।